गुबुन गुबुन धोरोम मानिग्राफोरनि थाखाय सोरगोआ दङना गैया आं गासैबोनि थाखाय आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। माखासे समनि सिगां आंनियाव मोनसे कमेन्ट फैदोंमोन आरो जाय बिथाङा आंनियाव कमेन्ट खालामदोंमोन आङो नोंथांनि नामखौ मुंख'नायनि थाखाय नोंथांनिसिम निमाहा बिग्रोनाय थाबाय। माखासे समनि सिगां जायहा आंनियाव कमेन्ट खालामदोंमोन बिथांनि मुङा बरो। आं नोंथांखौ हामबाय होनसै बे कमेन्टखौ खालामनायनि थाखाय। इसोरा नोंखौ बोर होथों आरो इसोरा नोंनो गोलाव जिबनखौ होथों। बिथाङा आंनियाव बेबायदि कमेन्ट खालामदोंमोन। सेथि कमेन्टआ बेनोदि गुबुन गुबुन धोरोम मानिग्राफोरनि थाखाय सोरगोआ दङना गैया आरो नैथि कमेन्टआ बेमोन आरो लुसिफारनि गेजेराव सोरगोआव फाराग जायो नामा भिडिअ लाबो। बियो बिथांनि नैथि सोंलुमोन। फै अब्लालाय जोङो बिथांनि कमेन्टनि सायावनो इसोरनि रावखौ जोङो नायनि। जोङो मोजाङै बे आयदाखौ बुजिनो हानाय बादि जोङो मोननैसो सोंलुफोरखौ लानानै जोङो नायलांगोन। जोङो सेथि सोंलुखौ जोङो नायनि लुसिफारा सोरमोन। जोङो बेखौ सिनायनानै लाग्रोनि लुसिफारा सोरमोन आरो बाइबेलाव बिनि सोमोन्दै मा लिरनाय दङ जों बेखौ सिनायनानै जोङो लाग्रोनि। जेब्ला जोङो इजिकेलनि बिलाइ 28:12 15 जों फरायगोन अब्ला मोननो हायो आरो जेसियानि 14:13 14 फरायोब्लाबो जोङो मोननो हायो आरो बेनि उनाव नुजाहोजानाय 12:7-9 फरायोब्लाबो जोङो मोननो हायो। फै अब्ला जोङो सिनायनानै लानि। बाइबेला जोंनो मिथिहोयो सोरगोआव गोबां रोखोमनि सोरगोनि आर्फफोर दङ। बिनि गेजेराव आङो मोनथाम थाखोनि आर्फफोरनि बिसय गुसुङै बुंग्रोनो लुबैदों। सेथि आर्फआ जायखौ बाइबेलाव गाब्रिएल होननानै बुङो, जाय गाब्रिएला सोरगोआव थायो आरो जाय गाब्रिएला आरो बिनि लोगोफ्रा सोरगोनिफ्राय बुहुमाव बुहुमनिफ्राय सोरगोआव खबरखौ लांलाय लाबोलाय खालामो बाइबेला जोंनो मिथिहोयो। बै समाव जिसुनि जोनोमनि बिसयखौबो गाब्रिएल आर्फआनो फैनानै मरियमनो बियो खोथाफैदोंमोन। अब्ला जों मिथिबाय गाब्रिएलनि आरो बिनि लोगोफोरनि खामानिया खबर लांलाय लाबोलाय खालामग्रा। आरो नैथि थाखोनि आर्फखौ मिखाएल होननानै बुंनाय जायो, जायनि खामानिया सोरगोआव दावहा नांनायनि खामानि। आरो सोरगोआव दावहा नांग्रा आर्फफोरनि गाहाय आर्फखौनो मिखाएल होननानै बाइबेला जोंनो मिथिहोयो। आरो थामथि थाखोनि आर्फखौ लुसिफार होननानै बाइबेला जोंनो मिथिहोयो, जाय लुसिफारनि खामानिया जेब्लायबो हर सान इसोरनि खाथियाव थानानै इसोरखौ दामनायफोरजों रोजाबनायफोरजों बाख्नायनायमोन आरो इसोरखौ गोजोन होनायनि खामानिखौ मावोमोन। आरो लुसिफारहा गोबां लोगोफोर दङमोन आरो बिनिनो गाहाय हिसाबै लुसिफारनो बिबानखौ होनाय जादोंमोन आरो बे खामानिखौनो लुसिफारा मावोमोन। अब्ला जों मोनथाम थाखोनि आर्फफोरखौ गुसुङैब्लाबो खोनाबाय। बेनिखायनो जेब्ला जोङो इजिकेलनि 28:13 फरायो बेयाव लुसिफारनि सोमोन्दो बेबादि लिरनाय दङ। बेयाव लिरनाय दङ, बे इसोरनि एडेन बागानाव दङमोन। लुसिफारा बै समाव हर सान इसोरनि खाथियाव थानानै इसोरखौ बाख्नायोमोन, दामनायफोरजों रोजाबनायफोरजों बे इसोरखौ गोजोनग्लाय होयोमोन। बे खामानिखौनो बियो मावोमोन। इजिकेलनि 28:13 बेखौनो बुंदों। आरो बेबायदियैनो इजिकेलनि 28:13 आरोबाव बुंबावदों दि बिखौ मोनफ्रोमबो दाम गोसा अन्थाइफोरजों खोबदोंमोन। लुसिफारखौ दाम
दाम गोसा अन्थाइफोरजों बेखौ सिरायनाय जादों, दाम गोसा अन्थाइफोरजों बेखौ दानाय जादों आरो गोबां समायनायखौ लुसिफारनो इसोरा होनाय जादोंमोन। बाइबेला इजिकेलनि 28:13 लिरनाय दङ। आरो बेनि उनाव इजिकेलनि 28नि 14 फरायोब्ला मोननो हायो, बेयाव बेबादि लिरनाय दङ, बियो इसोरनि गोथार हाजोनि सायाव दोनजादोंमोन आरो बेबायदियैनो लुसिफारा हर सान इसोरनि खाथियाव थायोमोन आरो इसोरखौ समाय होयोमोन। बेनिखायनो जेसायानि बिलाइ 14:12 बेबादि लिरनाय दङ, बियो फुंनि मोदाननाय हाथरखिमोन। बाइबेलाव लुसिफारखौ फुंनि हाथरखिबो होननानै बुंनाय जायो। बेबायदि समायनायजों इसोरा लुसिफारखौ दादोंमोन आरो लुसिफारनि खामानिया हर सान इसोरखौ बाख्नायनाय खामानिमोन। बे गासैबो आर्फफोरनि गेजेराव लुसिफारखौ गाहाय खालामदोंमोन आरो गासैबो आर्फफ्रा लुसिफारखौ मानियोमोन, मान होयोमोन। अब्ला जों दिनै खोनाबाय सेथि सोंलुआव लुसिफारा सोरमोन, जों बे आयदायाव जोङो खोनाबाय आरो जों सिनायनानै लानो हाबाय। लुसिफारा गासै आर्फफोरनि गेजेराव बियो सासे गाहाय आर्फमोन। जोङो नैथि सोंलुखौ जोङो नायगोन, माब्रै सासे सोरगोनि आर्फआ सैतान जानो नांखो आरो मानो? जायखौ बाइबेलाव फुंनि हाथरखि होननानै बुंदों, बे फुंनि हाथरखि लुसिफारा आरो बिनि लोगोफ्रा माब्रै सोरगोनि आर्फ जानानै सैतान जानो नांखो, जों बिनि जाहोनफोरखौ जोङो नायगोन। गोबां रोखोमनि जाहोनफोर दङ, बेनि गेजेराव मोनबासो जाहोनखौ आं गुसुङै बुंनो गोसो जाबाय। जेब्ला जोङो जेसायानि 14:13 फरायो, बेयाव बेबादि लिरनाय दङ, नोङो गोसोआव सानदोंमोन आङो नख्राङाव गाखोगोन। बे गासै समायनायखौ बोलोखौ मोननानै लुसिफारा गावखौ इसोरजों समान बियो खालामनानै लानो हास्थायदोंमोन। आरोबाव जों जेब्ला जेसायानि 14:13 फरायबावगोन, बेयाव बेबादि लिरनाय दङ, गावनि सिंहासनखौ इसोरनि हाथरखिफोरनिख्रुइ जौसिन खालामगोन। आरो लुसिफारा बियो गावनि सिंहासनखौ इसोरनि सिंहासननिख्रुइबो गोजौसिनाव बियो सिंहासन खालामनो हास्थायदोंमोन। बिनि मिनिङा बेनो, लुसिफारा गावखौ इसोरजों समान खालामनानै लानायजों लोगोसे इसोरनिख्रुइ जौसिन जायगायाव बियो सिंहासन, जायखौ बाइबेलाव सा सानजा खना होननानै बुंदों, सा सानजा खनायाव लुसिफारा इसोरनिख्रुइ जौसिन सिंहासन खालामनो हास्थायदोंमोन। बियो लुसिफारनि सैतान जानांनायनि नैथि जाहोनमोन। जोङो थामथि जाहोनखौ नायगोन। जेसायानि 14:14 बेबादि लिरनाय दङ, आरो आङो गावखौ गोजौसिनाव थाग्रानि समान खालामगोन। जेसायानि 14:14 जोंनो मिथिहोबाय, लुसिफारा गावखौ इसोरजों समान, इसोरनिख्रुइबो जौसिन बियो गावखौ बै समाव खालामनानै लादोंमोन। बेनिखायनो लुसिफारा जोबनायाव बियो सैतान जानो नांदों। बियो लुसिफारनि सैतान जानांनायनि थामथि जाहोनमोन। ब्रैथि जाहोनखौ जोङो नायगोन। इजिकेलनि 28:15 बेबादि लिरनाय दङ, आंथाय नोंनियाव इनायखौ मोनबाय। लुसिफारनि गोसोआव गावनि समायनायखौ लानानै, गावनि बोलोखौ अधिकारखौ लानानै बियो इसोरनि सायाव गाज्रि सानदोंमोन। बेबायदियैनो लुसिफारनि गोसोआव इनाया सोमजिखांदोंमोन, इनाया जायगा मोनदोंमोन। दिनैबो जायनि जिबनाव सैताना थागोन, सैतानजों दैदेनजागोन, बेनि जिबनाव इनायखौ मोनगोन आरो इनाया थागोन। आरो गाहाय सारियाव बुंदों, इजिकेलनि 28:16 बुंबावदों दि आरो बिजोंनो नोङो पाप मावबाय। लुसिफारा गावनि गासै गोहो बोलोखौ लानानै बे इसोरनि सायाव गाज्रिखौ सानदोंमोन, इनायखौ बियो सानदोंमोन आरो बेबायदियैनो बियो इसोरनि नोजोराव पाप मावदोंमोन। बियो लुसिफारनि सोरगोनि आर्फनिफ्राय सैतान जानांनायनि ब्रैथि जाहोनमोन। जोङो बाथि जाहोनखौ नायगोन।
इजिकेलनि 28नि 17 पदनाव लिरनाय दङ नोंनि समायनायनि जुनै नोङो गोसोआव दुगा जाबाय लुसिफारा गावनि समायनायखौ लानानै गोहोखौ लानानै गावनि पजिशनखौ लानानै बियो दुगा जादोंमोन दुगाया बिनियाव थानायखाय बियो इसोरनि नोजोराव पाप मावदोंमोन आरो बेबायदियैनो बियो सोरगोआव थानो थाखाय जायगा मोनाखैमोन बिनि थाखायनो बियो इसोरजों सोरगोनिफ्राय बे बुहुमाव जोख्लाय हरजानो नांदोंमोन आरो लुसिफारनि फोरबोनि आर्पनिफ्राय सोरगोनि आर्पनिफ्राय सैतान जानांनायनि बाथि जाहोना बेमोन अब्ला जों दिनै गुसुङैनो मिथिबाय फोरबोनि आर्प लुसिफारा माब्रै सैतान जानो नांखो जोङो मोनबा जाहोनफोरखौ जोङो गुसुङै जोङो नायबाय गोबांथार दङब्लाबो आं बेखिनिखौल' बुंनानै दोनथ'नो गोसो जाबाय अब्ला जों नैथि सोंलुखौ नायदोंमोन माब्रै फोरबोनि आर्पआ सैतान जानो नांखो आरो मानो जों बेखौ नायदोंमोन आरो जों मोनबा जाहोनफोरखौ जोङो बे आयदानि गेजेरजों मोनबाय जोङो थामथि सोंलुखौ नायगोन दावहाया बबेयाव जाग्रोआमोन आरो मानो जेब्ला जोङो नुजाहोजानायनि बिलाइ 12 अध्याय 7 पदखौ फरायगोन बेयाव बेबादि लिरनाय दङ आरो सोरगोआव दावहा नांनाय जाबाय मिखाएल आरो बिनि आर्पफ्रा गिथावथाव जिबौजों दावहा नांबाय बाइबेला जोंनो मिथिहोदों बेयाव मिखाएल फोरबोनि आर्पआ गिथावथाव जिबौजों दावहा नांदों होननानै बुंदों नाथाय गिथावथाव जिबौ होननाया लुसिफारखौ बुंनाय जादोंमोन लुसिफारा गावखौ इसोरजों समान खालामनानै लादोंमोन इसोरनिख्रुइबो जौसिन बियो जानो सानदोंमोन बेनिखायनो बियो इसोरनि सायाव गाज्रि साननानै इसोरनि रायजोखौ फोजोबनो थाखाय बे इसोरनि जायगाखौ लानो थाखाय सैताना लुसिफारा बै समाव फोरबोनि हेंथा दावहा नांदोंमोन आरो बेबायदियैनो जायखौ जों गोजौ सिरियाव जों खोनाबोबाय सोरगोआव थानाय दावहा नांग्राफोरनि गाहाय मिखाएलजों लुसिफारा दावहा नांदोंमोन लुसिफारनि फोरबोजों दावहा नांनायनि खारना बेमोन जेन' इसोरनि रायजोखौ सिफायनो हायो फोजोबनो हायो आरो बियो गावखौ इसोरजों समान खालामनानै लानो हायो इसोरनि रायजोखौ सेनो थाखाय बे इसोरनि हेंथा दावहा नांदोंमोन बेबायदियैनो दावहाया सिगांग्रो सोरगोआव जादोंमोन होननानै नुजाहोजानायनि बिलाइ 12 अध्याय 7 पदआव मिथिहोबाय अब्ला जों नुबाय आंनि अनजाग्राफोर दिनैबो जों नुयो सासे मानसिखौ फोजोबनो थाखाय जुजियो दावहा नाङो मोनसे धोरोमखौ फोजोबनो थाखाय दिनैबो दावहा नांगासिनो दङ आरो मोनसे हादरा मोनसे हादरखौ फोजोबनो थाखाय दिनैबो दावहा नांगासिनो दङ मोनसे जाथिया मोनसे जातिखौ फोजोबस्रांनो थाखाय दावहा नांगासिनो दङ जायखौ लुसिफार आरो बिनि लोगोफ्रा सोरगोआव इसोरनि हेंथा दावहा नांदोंमोन इसोरनि रायजोखौ फोजोबनो थाखाय दिनैबो सैताना बुहुमाव मानसिफोरनि जिबनाव थानानै गियानि गुनि गोरों बोलोगोरा हादर दैदेनगिरिफोरनियाव थानानै बेखौनो मावगासिनो दङ बुंनो नागिरदों जायनि जिबनाव सैताना थागोन जायहा सैतानजों दैदेनजागोन बिनियाव इनाया थागोन मेगन सानाय थगायनाय सिखाव खावनाय बुथारनाय दावहा नांनाय नांलाय खमलाय खालामनाय बे गासैबो सैताननिफ्राय फैयो सैताना जायखौ लुसिफार होननानै बुंनाय जायो लुसिफारा गावनि लोगोखौ लानानै सोरगोआव बेखौनो खालामदोंमोन दिनैबो सैताना बे खामानिखौ बुहुमाव मावगासिनो दङ आंनि अनजाग्राफोर बेनिखायनो नुजाहोजानायनि 12 अध्याय 8 पदआव बेबादि लिरनाय दङ नाथाय बिसोरो देरहानो हायाखिसै आरो सोरगोआव थानो बिसोरनो जायगा होआखिसै बायदियैनो सोरगोआव लुसिफारहा जायगा गैबावलिया बे सोरगोखौ नागारनानै बे बुहुमाव जोख्लाय हरजानो नांदोंमोन आरो बेबायदिनो लुसिफार आरो बिनि गासै लोगोफ्रा बे बुहुमाव इसोरजों जोख्लाय हर जानो नांदोंमोन बाइबेलाव लिरनाय दङ जेसेबां लुसिफारजों लोगोसे इसोरखौ बाख्नायोमोन खुलुमोमोन बे गासै लोगोफ्रा सासेबो थाबोआलासे
बे बुहुमाव जोख्लायहर जादों जोंनो नुजाहोजानाय बार'यदा आर्टवर्कआव मिथिहोदों। बेनिखायनो जाय बिथां सिब्रास बर' नोंथाङा कमेन्ट खालामदोंमोन लुसिफारनि गेजेराव सोरगोआव फाराग दङ नामा बा फाराग जायो नामा? बेनिखायनो सार नोंथांनि सोंलुआव आं बेखौनो बुंनो लुबैदों सोरगोआव लुसिफारनि थाखाय आरो बिनि लोगोफोरनि थाखाय जेबो जायगा गैया। बाइबेला जोंनो मिथिहोयो लुसिफारनि थानो गोनां आरो थांनो गोनां जायगाया नोरोगावसो बाइबेला जोंनो मिथिहोयो। बेनिखायनो नुजाहोजानाय बार'यदा नयपथनाव बेबादि लिरनाय दङ। अब्ला सैताना पृथिबियाव गारहरजाबाय बिनि आर्फफ्राबो बिजों लोगोसे गारहरजाबाय। बेनिखायनो बुंबावदों लुसिफार आरो बिनि आर्फफोरनि थाखाय सोरगोआव जेबो जायगा गैया। सैताननि जायगाया लुसिफारनि जायगाया नोरोगावसो बाइबेला जोंनो मिथिहोदों। आङो भिडिअआ गोलाव जागोननि थाखाय सार नोंथांनि जि कमेन्ट खालामनाय गुबुन धोरोम मानिग्राफोरनि थाखाय सोरगो दंना गैया बेखौ आङो उनाव आरोबाव लाबोबावसिगोन। जोबनायाव नोंथांखौ आं हाजासे हामबाय होनसै बे कमेन्टखौ लाबोनायनि थाखाय। इसोरा नोंनि जिबनाव आग्लाय बिग्लाय बोर आरो आशीर्बादखौ लाबोथोंसै आरो इसोरा नोंनो गोलाव जिबनखौ होथोंसै।